ना नामायदोंमोन ना मोनासै खांख्राइसो माबा साम'सो मोनजोब्बाय नै साम'आनो गोदोर गोदोर दोङो नै साम' खन आरो खन साम'खौ गोसो बायदि नै आरो नै माहा दोङो दै सायाव नै नांबाय माथो माथो खांख्राइ ओमफ्राय खुसियालाय खुसिया हनै हा ए नायनाय बेसेबां मोनखो बे खांख्राइसो नाथुरखौ नुवाखै आं खिथाबानो जायो आरो बिसोर आङो रोङामोन रोंनायालाय खांख्राइ नाया आंबो रोङालै हमनो